खुलुमबाय गिबियावनो गोदान बोसोर बैसागो बोथोरनि गासैनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय। दिनै टाइम 24 हेडलाइन्सनि मोगा-मोगि आयदायाव आं सुक्रेश्वर बसुमतारी। दिनै जों टाइम 24 हेडलाइन्सनि मोगा-मोगि आयदायाव जोंनि गेजेराव बयजोंबो मोनथिजानाय सा सानजा भारतजों लोगोसे दुलाराय भारतआवनो बयजोंबो मोनथिजानाय मानगोनां राज्य सभानि एमपि मानगिदिर बिश्वजित दैमारी सार बिथांजों जोङो मोगा-मोगि लानो सानदों। दिनै बिथाङा बिजेपि राजखान्थि दोलोआव हाबनायनिफ्राय जोंनि आसाम लोगोसे बर'फोरनि राजखान्थिया गुबुन मोनसे महर लादों बा सोलायनायनि महर लादों बेखौ जोङो नुनो मोनदों। दिनै जोङो राजखान्थि लोगोसे समाजारि माखासे थासारि बेनि सायाव दिनै जोङो सारजों मोगा-मोगि लागोन। गिबियाव सारा नैबे गोदान बोसोर बैसागु बोथोरनि सोमोन्दै फोरमायनो सानो नामा सारा? आंना गोदान बोसोराथ' बे बोसोरफ्रोमबो फैबाय थानाय आरो दिनै आङो सानजारि नोगोर बे जिथु हाथरखि रायजो बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि राजथावनि बेवहाय आं दिनै सफैदों आरो नोंथांमोनखौ बे हिसाबैनो दिनै लोगो मोनदों आरो गोबां बेवहाय जोंनि हारिनि एंगारनो हायै जिथु फोरबो हारिजोंनो फैफाखानाय बैसागु बोथोरनि बे फोरबोखौबो रायजो राजा बयबो रंजानाय लोगो मोनफैदों। आंनि हास्थायनाया बेल' जोंनि जिउआ गोदोनिफ्राय बिदिनो फैदों मोजाङै मोजां फैबाय थानाय समाबो जाहाथे मोजाङै जालाङो आरो दिनै बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल गायसनजानायनि उनाव आरो जाहाथे बयनिबो जिउआ ओंथि गोनां हिसाबै जाफुंसार जायो बे गोदान बोसोराव आंनि हास्थायनाया बेनो। बेखिनियावनो जोङो सारनिफ्राय राजखान्थि बिथिङाव जों सारजों सावरायनो आखायाव लागोन। दिनै राजखान्थिनि सोमोन्दै सारनिफ्राय जों माखासे खोथा मोनथिनो नाजागोन। बे समाव सारनिफ्राय जों बेखौनो मोनथिनो लुबैगोन बावैसो सिगां साननैसो सिगां आसाम बिधान सभानि बिसायख'थिया जोबलांबाय। बे बिसायख'थियाव गुबुन गुबुन राजखान्थि दोलोफोरा बेयाव बिजाथि होदोंमोन, बिथांमोना कन्टेस्ट खालामदों। साराबो पानेरि बियाबनिफ्राय कन्टेस्ट खालामदों। बे हिसाबै सारा बे जोबलांनाय बिसायख'थिनि सोमोन्दै माबाफोर फोरमायनांगौ दं नामा सार? ना थांनाय बे जे बिसायख'थि बे बिसायख'थिया खोब मोजाङै मोजां जालांदों। जेरावबो बेबायदि एसेबां दावराव दावसि जेबो जायाखै आरो रायजो राजानि बेवहाय जिथु बाहागो लानाय बेबो खोब मोजां। भट जिथु होनायनि पारसेन्ट बे आगोलफोरनिख्रुइ गोबां माने बारायदों आरो बेयो जाहैबाय मोनसे जोंनि माने मा होनो संबिजिदारि मोनसे खान्थि जोंनि हादोरखौ सालायनो थाखाय बिसायख'थिनि गेजेरजों रायजो राजानि भटनि दारै देरहालांनाय बिजाथिफोरखौ लानानैसो जोंनि माने रायजोखौ सालायनायनि दायथ'खौ गथायनाय जायो। गतिके बे मोनसे टार्म जोबनायनि उनाव मोनसे टार्म माबे फैयो बे हिसाबैनो जिहेतु आसाम सरकारनि बुब्लिया 5 बोसोर जोब्बायमोन आरो बे जोबनायखायनो थांनाय बे 1 थारिख एप्रिल 27 मार्च आरो 6 एप्रिल बे बिसायख'थिया आसामाव जादोंमोन आरो आंबो बे बाराव माने गोबाव समनि उनाव एमएलए हिसाबै गसंदों उदालगुरि जिल्लानि पानेरि समस्थियाव। दा बेवहाय जिखिनि मोनदांदों बेवहाय बिसायख'थियाव आं सानो गासिबो जों जेखौ सानदों रायजो राजायाबो जेखौ हास्थायनाय बायदि नुदों बेबायदिनो रिजाल्टआ मोजाङैनो फैगोन। बिजेपि इउपिपिएल एजिपि बे एलायन्स हान्जानिनो सरकार फैगोना फ्राय रोखा। बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलाव बिपिएफ हान्जानि आखायाव थानाय 12था समस्थिनि गेजेराव फ्राय माने गासै समस्थिनि माने जिथु स्थिति बेखौ जुदि नायोब्ला आरो बेवहाय बिजेपि आरो इउपिपिएलआनो फ्राय देरहाजोबगोन आरो मोनसे मोननै बिपिएफआ देरहानो हागौ नाथाय थेवब्लाबो 8-9था सिटखौ बिजेपि आरो इउपिपिएलआनो देरहागोन। सारा पानेरि बियाबनिफ्राय जिहेतु बिजाथि महरै सिखारदों बे हिसाबै सारा देरहागोनखौ रोखा मोनदों। आं सानो पानेरि समस्थियाव आंनि देरहानाया रोखा जागोन। मानो होननानै बुङोब्ला इउपिपिएलनिफ्रायबो आंखौ बेवहाय सापर्ट खालामदों मदद खालामदों आरो बेवहाय दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय लानानै गासै बर'नि आफादफ्रानो माने देहाय मोदोमै बयबो आंनि थाखाय माने आंखौ मदद होनो बिथांमोना नांस्थाबदों बिसायख'थिनि फोसावनायावबो
आरो गुबुन फारसेथिं गुबुन हारिनि जेसेबां दं बिसोरबो दिनैनि दिनाव जेसेबां राजखान्थि हान्जा दं बिनि माने गेजेराव बिजेपिखौनो बिसोरो हास्थायो सरकार फैनांगौ होननानै आरो बे हिसाबै आङो गुबुनफोरनिफ्रायबो बिजेपिनि सासे बिजाथि हिसाबै बयबो हारि माहारिनि मददखौ मोनदों आरो बेखौ जुदि नायोब्ला आं सानो जे आंनि देरहानाया बेवहाय रोखा रायजो राजाया सम्पुर्ण भाबै आंखौ सापर्ट खालामदों आरो गासै राजखान्थि हान्जाल' नङा जोंनि माखासे समाजारि आफादफ्राबो आंखौ माने बेवहाय मदद होनानै रायजो राजानि गेजेराव हाबनानै आंनि थाखाय माने फोसावनाय बिसिम देहाय मोदोमै खामानि मावदों। जों सारनिफ्राय बेखिनियाव मोनथिनो मोनबाय पानेरि समस्थियाव सारा देरहागोन रोखा बायदिखौनो जोङो नुनो मोनो। बेखिनियावनो जोङो आसामनि फारसे सावरायनो सानबाय। दुलाराय आसामाव दिनै बिजेपिया गोबां जायगायावनो गोबां समस्थिफोरावनो बिजाथि होदों। बे हिसाबै सारनि बायदिब्ला सारा सासे राजखान्थिनि सावरायगिरि हिसाबै बिजेपि राजखान्थि दोलोआ बेसेबांसिम मासि लानानै देरहागोन होननानै नोंथाङा सानो? आं सानो जोंनि बिजेपि एजिपि आरो इउपिपिएल जयै लोगो नांनानै आरो जोङो 80नि खम मोननाय नङा 80सोआव मोनहैगोन बिनि बारा मोननायनि आसा दङ। जों दिनै जिखिनिखौ मोनसे एसेसमेन्ट खालामदों बेवहाय 75-80नि गेजेरावनो रोखा जानानै दं आरो जोंहा 15थासो बेबायदि सिट दंबावो जेराव देरहानायनि माने आसा दङ आरोखि कनफार्मखौ लाखांनायनि उनाव गतिके आफ्टार अल थेवबाबो इभिएम मेसिनाव रायजोआ भटखौ थुनानै दोनबाय। बे जाहैबाय जिखिनि मोनफ्रोमबो भट सेन्टारनिफ्राय जिथु इनफरमेसन जोंनि माने एजेन्टफोरनि दारै आरो गुबुन गुबुन बेवहाय जायफोर माने माखासे सुबुंफोर दं आरो गुबुन गुबुन हान्जानि मानसि बायदिसिना मेडियानि मानसि बायदिसिना जिथु माने रिपर्ट बे रिपर्टखौ लानानै जों जिथु एसेसमेन्ट खालामदों बे एसेसमेन्ट खालामनायनि बेलायाव जे दिनै 80थासोआ माने मोनखागोन आरो खमावनो। बेखिनियावनो सारनिफ्राय जोङो मोननैसो खोथा मोनथिनो लुबैगोन बा सारजों सावरायगोन। बेनो जाहैबाय दिनै दुलाराय आसामावनो जोङो नायनो थाङोबा राजखान्थिनि मोनसे दोहौ सोमजिदों देग्लायल' नङा सिगां बोसोरफ्रावबो जायो खिन्थु बिजेपिनि जा मित्रजोत बेनि एगेन्स्टआव दङ महाजुत होननाय बेवहाय कंग्रेस AIUDF आरो BPF बिसोरो लोगो नांनानै जा महाजुत बिसोरबो दाबि खालामदों बिसोरबो 100+ मोननायनि खोथा बुंबाय थादों। बिथांमोननि बेलायाव नोंथाङा मा बुंगोन? नङा जेसेबांखि महाजोत होनाथों मानो मोनफ्रोमबो राजखान्थि हान्जाहानो गावबागाव माखासे गोहोम थायो रायजोफोरनि सायाव आरो माखासे रायजोफोरनि माबाया मा होनो बायदिसिना राजखान्थि हान्जानि सायाव बेवहाय माने सापर्टनि बाथ्रा फैबाय मदद होनायनि बाथ्रा फैबाय। अब्ला जों जुदि दिनै नायो जे बिजेपिनि जिथु मित्रजोत बिजेपिनि जिथु एलायन्स बेनि फारसे रायजो राजाफ्रा मोनसे मा होनो माखासे मिजिं दं आरोखि मोजां आसा दं आरो जे बे हान्जानि गेजेरजों दिनै जिखिनि खामानि दामानि नुदों जे फैबाय थानाय समाव बे हान्जायानो जुदि सरकाराव थायोब्ला गोबां रायजो राजानि खामानि जानो हागौ बे मिजिंखौ बिजेपिनि मित्रजोतआ होनो हादों आरो बा रायजो राजायाबो बेखौ मिजिं लादों। नाथाय जिथु मोनसे महामित्रजोत ना मा होनदों बेखौ महाजोत बे जिथु महाजोत बे महाजोतआ जाहैबाय मोनफ्रोमबो राजखान्थि हान्जायानो दा रायजोजों नेवसिजानाय जेरै कंग्रेस दं बिनि मेन लिडिंआव नाथाय कंग्रेसनि सायाव दिनै रावबो रायजो राजाया गोदान मिजिं गैया खारन कंग्रेसआ गोबां बोसोर आसामखौ सालायबोदोंमोन नाथाय बे आसामखौ सालायबोनायनि बेलायाव जेफोर बिदिन्थि बे बिदिन्थिया दिनैनि बिजेपिनि जिथु मित्रजोतआ सालायबाय 5 बोसोराव आसामाव जिखिनि खामानि जानाय नुदों मावनाय नुदों बेजों जुदि रुजुनानै नायोब्ला कंग्रेसआ जेबो मावबोआखै ओंखायनो कंग्रेसनि सायाव रायजोनि मिजिं गैया आरो कंग्रेसआ अलरेडि रायजोजों रिजेक्ट खालामजानाय माने थांनाय बाराव बिसोरो देरहासार जानो हायाखै आरो बिभिन्न इलेक्सनावबो बिसोरो बे रोखोमनि मोजां फिथाइ मोनाखै। BPF हान्जा बिसोरजों दिनै नांदेरदों BPFआबो BTC ओनसोलाव
दिनैहाय नारगार जानाय बयजोंबो रिजेक्ट खालामजानाय मोनसे आफाद आथिखालाव आरो BPFनि सायाव रावबो रायजोहा गोदान मिजिं गैया BTCनि बायरायावबो BPFखौ मोनसे समाव बयबो मानिदोंमोन आरो आसा खालामदोंमोन बिनि गेजेरजों BTCनि बायरानि बर'फ्रा माबा मोनसे मुलाम्फा मोनगोन नाथाय बेखिनि मिजिंखौ BPF हान्जाया लाखिबोनो हायैयाव ओइबाराव बेखिनि मिजिंखौ बर' रायजो राजायाबो बायरायाव लाखियाखै ओंखायनो मित्र माबाया महाजोता बेवहाय बर' मानसिफोरनि दारै बा BPFनि दारै जेबो मुलाम्फा जानाय नङा थिग बेबायदिनो नोङो CPMआबो बिसोरबो दिनैहाय माने रिजेक्ट खालामजानाय हान्जा रायजो राजाजों AIDFआबो बे मुस्लिमनिल' आरो मुस्लिम समाजनि गेजेरावनो दिनै AIDFखौ एसे मोजां मोनै जादों मानो AIDFनि जेफोर खोथा बाथ्रा बेखौ लानानै मुस्लिम समाजा आसामाव आइसोलेट जानाय बायदि जादों बेखौ बिसोर लुबैयाखै ओंखायनो AIDFआ सिगांफ्राव जेरैबायदि मोनसे मुस्लिम समाजनिफ्राय मदद मोनदोंमोन एबाराव बेखिनि मददखौ बिसोरबो मोनजोबनो हायाखै अब्ला बे महाजोता जि नामानो जायाथों मानो बिनि मोनफ्रोमबो राजखान्थि हान्जायानो दिनै रायजोनि थाखाय गोदान मिजिंनि बे मोनसे मा होनो राजखान्थि हान्जा जानो हायाखै ओंखायनो बे महाजोता नामाव महाजोतब्लाबो बे जाबाय रायजोजों अलरेडि नागारजानाय ओंखायनो बियो बे बिसायख'थियाव मोजां फिथाइ माने दिन्थिनो हागोन होननानै आं साना सारनिफ्राय जोङो बेखौनो मोनथिनो मोनबाय दाथ' बिसायख'थिया जोबनानै थांबाय भट थुनायाबो जोबलांबाय खिन्थु बेखिनियाव रिजाल्ट मोननो बा रिजाल्टआ फैनो फिथाइ मोननो सम दंबावो 2 मेआव जागोन बेनि फिथाइया बेनि उनावसो मोनथिसिगोन सोर सरकारखौ सालायगोन बेखिनियावनो थेवबो बे थांखांनाय बिसायख'थिबाबो मोननैसो खोथाफोरखौ लानानै सावरायनो गोनां जानानै फैदों मानो होनबा दिनै बर'फोरना मोननै राजखान्थि दोलो थाबाय गोख्रोङै बिथांमोना फ्राय बर'फोरनि मेलेमजिबिफोरा मालाबा समाव ससियेल मिडियाफोराव बिथांमोना फोरमायो दिनै रिजनेल जायफोरखौ जोङो ओनसोलारि आन्सलिक दल होनो आन्सलिक दलासो जोंनि जायगानि थासारिफोरखौ जोंनि जेंना जेंसिफोरखौ बिसोरसो मोनथियो बे हिसाबै रिजनेल पार्टिफोरासो सरकार दायोबा जोंनि गासिबो जेंनाफ्रा सुस्रांजागोन बेफोरबायदि मोनसे साननाय दङ आरो नेशनेल लेभेलनि जायफोर हादरारि राजखान्थि दोलोफोर बिथांमोनजों थांफायोब्ला जोंनि समाजारि जेंनायानो जा बा जोंनि जातिनि जेंना थामोनथानि जेंना बा थांना थानो गोनां बेफोरो जाफुंनाय नङा बे खोथाखौ गोबां मेलेमजिबिफ्रा बुङो दैदेनगिरिफ्रा बुङो सारा बेनि बेलायाव माबाफोर बुंनो सानो नामा बे मेलेमजिबिया जिथु बुंनाय बाथ्राफोर बेवहायबो माखासे मा होनो जुक्तिजुक्तता दङ अदेबानि राजखान्थिनि बेलायाव मा फैयो माने समजों लोगो लोगो जोंनि जिथु साननाय लुबैनाय हास्थायनाय बियो सोलायबोयो दा दिनैनि दिनाव जोंहा रिजनेल होननाय खुनु बेबायदि इसु गैला माने बे जिनिसा जेफोर इसु दं बे रिजनेल जानानै थायाखै माने ओनसोलारि जानानै थायाखै बियो मोनसे मा होनो राष्ट्रवारि नेशनेल इसु जानानै फैजोबबाय जेब्ला नेशनेल इसु जायो माने जोंनि आखायाव थाया केपासिटियाव थाया अब्ला बेखौ नोङो मोनसे राष्ट्रीय सिन्थाधाराजों बेखौ समाधान खालामनायनि बाथ्राखौ जोङो साननांगोन दा दिनै बर'फोरनि बेलायावनो बुंबाय जे बर'आ दिनै गासिबो माने जिथु जोंनि गेजेराव मोननांगौ जानांगौ बे जाजोबखांबाय दा नोंहा दिनै आलादा रायजो नङाब्लाबो रायजो बायदियैनो खामानि मावनायनि गोहोखौ डिपार्टमेन्टखौ बड'लेण्डआव दिनै होजोबबाय दा बड'लेण्डआ गावनो आयेन दानो हायो बड'लेण्डआ गावनो बड'लेण्डनि जिथु बाजेटनि फैसा मा बिफानाव होनानै हारिनि आरो जोंनि माने मा होनो सुबुंनि जौगाखांनायनि थाखाय मा खामानि मावनो बेखौ गावनो माने बिथांखि लानो हायो बेखौ गावनो थांखि लानो हायो सिद्धान्तबो लानो हायो प्लेनिंबो खालामनो हायो अब्ला बेवहाय आङो सानो जे जोंहा आरो बिनि थाखाय साननांगौ जेबो गैला बेवहाय मोजां आरो गाज्रिया जोंनि बर' राजखान्थिगिरिनि सायाव जोंनि बर' राजखान्थिगिरि जायफ्रा बेवहाय राजखान्थि खालामनानै चिफ इएमफोर जागोन बिसोरनि गोसोनि साननाय हनाया मा सुबुंनि जौगाखांनाय हारिनि जौगाखांनाय ना बले बेक्तिगत गावबा गावनि माने मुलाम्फाखौ माने आदाय खालामनाय
बिनि सायावसो बे सोनारबाय गतिके बेवहाय नोंनि रिजनेल राजखान्थिया नोंनि समाजखौ आरो नोंनि सुबुंखौ जेबो खालामनो हाया नाथाय बिनि बांसिन जों दिनै लुबैदों जे जोंनि हारिया जे दिनै राष्ट्रीय पर्यायाव बयजोंबो सिनायजानांगौ बयजोंबो मोनथिजानांगौ आरो बे हिसाबै जोंनि राव हारिमुखौ जोङो माने जेरावबो फोसावनांगौ आरो बेखौ जोङो माने मा होनो दावगाहोनो खामानि मावनांगौ बेखौ खामानि मावनांगौब्ला जोंनो दा नेशनेल पलिसियाव जों इनभल्भ जानांसिगोन जाहाथे जोंल' एखुथा थायाजासे भारतबर्षनि गुबुन गुबुन रायजोआवबो जोंनि सोमोन्दै मोनथिनाय जोंनि बायदिसिना माने रोंनाय रानायखौ बेवहायबो दिन्थिनो हानाय आरो जोंनि माखासे सानफ्रोमबोनि जिउआव बायदिसिना गोनांथि थानाय बेखौ जों मालायनिफ्राय लाबोनाय आरो सोरनोबा जुदि जों माबा मोनसे जोंनि माने माबाखौ मा होनो जोंनि जायखिजाया दिहुनथाइ गोहोआनो होन आबाद दिहुनथायानो होन जोंनि हारिमुआनो होन जोंनि माने थुनलाइयानो होन जियानो जायाथों बेखौबो जोङो मालायनो होनो हानाय अब्ला बेखौ जुदि जों खालामनांगौब्ला जोङो नेशनेल पलिटिकेल रल बेवहाय थानांगोन नेशनेल पलिसि बेवहाय थानांगोन बेनि उनाव जोंनि जिथु जेंनाफोर जों लुबैयो जे बड'लेण्ड बा बर' कसारि अट'नमास काउन्सिल थानाय ओनसोला जौगानांगौ अब्ला जोङो नेशनेल पलिसिनि गेजेरजों नेशनेल जेफोर माने माखासे इनस्टिट्युट आरो माखासे प्रग्रामफोर लानाय दं बेफोर जोंनि जायगायाव इमप्लिमेन्ट जानांगोन आरो बेफोर इमप्लिमेन्ट जानांगौबा जोङो नेशनेल लेभेलनि बै पलिटिकेल जिथु भाबधारा सिन्थाधारा बेजों जोङो गोरोबफानो हानांगोन बेनि उनाव जोंनि जिथु जेंना जों दिनै बुङो दैबानानि जेंनाया बड'लेण्ड गभर्नमेन्ट बर' कसारि काउन्सिल मिसिं काउन्सिल सनवाल काउन्सिलजोंनो मावफुंजानो हानाय लेभेलाव गैया गतिके बे जेंनाखौ समाधान खालामनोब्ला जोङो दिनै राष्ट्रीय भाबै आरोखि नेशनेल लेभेलावनो डिसिसन लाहोनांगोन जे जोंनि दै खुरखानायखौ जों बोरै होबथानो आरो दै बानायाव जोंनि मानसिफोरखौ जोङो माने बोरैहाय रैखाथि होनाय आरो बिसोरखौ जोङो साननैसो सुंथानानै दोननाय बिनि राहाखौ जों बोरै लानो हायो बेखौ जों हाया गतिके बेखौ राष्ट्रीय लेभेल नेशनेल लेभेलावनो पलिसि लानांगोन लोंग्रा दैनि राहा बेखौबो जोंनि दिनैनि जिथु पाब्लिक हेल्थनि स्किम 5 कोटि 10 कोटि 15 कोटि बेजों हाया 1000 कोटि थाखानि जोङो प्रजेक्ट माखासे बानायनांगोन आरो जि प्रजेक्टफोरजों जोङो मोनसे ट्रिटमेन्ट प्लान खालामनानै मानसिफोरनो लोंनाय दैनि बेबस्थाखौ खालामना होनांगोन अब्ला बिनि थाखायबो जोंनो नेशनेल पलिसि नांगौ दिनै घर घर जल होनदों नाथाय दानि नर्मेल माबाजों स्किमजों बियो जाया प्रग्रामजों बियो जाया गतिके जोंनाव माखासे ओरैबायदि जायगा दं जेराव दैखौ मोननांगौब्ला बिनि थाखाय राहा लानांगौब्ला जों दिनै दिग्बैयाव दुलियाजानाव जेरैबायदि थाव फुंखा दिहुननायनि राहा लादों बेयाव टेक्न'लजि बेबहार खालामदों बे टेक्न'लजिखौ लोंग्रा दैनि थाखायबो जोङो बेबहार खालामनांगोन होमबा बे थाउजेन्डस एन्ड थाउजेन्डस क्र'रनिबो बाथ्रा फैगोन बेखौ नेशनेल पलिसिनि गेजेरजोंसो जोङो बेखौ लानो हागोन सोलोंथाइनि बेलायाव जोंनि दिनै जेसेबां गोदान माखासे माने माबाफोर मा होनो बिदिखौ कर्सफोरनि माने सोलोंथाइ फसंथानफोर दिनै फसंदों बेफोरखौ जोंनि जायगायाव लाबोनांगौब्ला नेशनेल पलिसियाव जोंबो हाबफानांगोन आरो भारतबर्षखौ जौगाखांहोनायनि थाखाय हादोरारि भाबै जि माखासे बिखान्थिनि गेजेरजों बायदिसिना माने स्किम लागोन बायदिसिना प्रग्राम लागोन बेखौ जोङो जोंनि जायगायाव प्रपारलि मावफुंनायनि थाखाय जों राहा लानांगोन ओंखायनो दिनैनि बे समाव हारसा बर' जायानो जायाथों माने जोंहा गावहानो गाव माबा मोनसे माने मावनानै लानो हानाय गोहोजोंनो जों लुबैनाय बायदि जोंनि हारि आरो जोंनि सुबुङा जौगासारनो हाया मालायनि रायजोफोर बायदि जों दावगाफानो हानाय नङा आरो जों जुदि बिनिफ्राय सायाव थांनो लुगैदोंब्ला जोंबो भारतीय जिथु राजनैतिक सिन्थाधारा बे सिन्थाधाराजों जोंबो माने थांफानो हानांगोन ओंखायनो दिनै जोंहा जायगानि बाथ्राखौ साननांगौ मावनांगौखाय UPPL दं बा BPFबो दंमोन अदेबानि UPPL BPFनि राजखान्थियारि जिथु माखासे रणकौशल जानांगौ जिथु माने स्ट्रेटेजि बे स्ट्रेटेजिया नेशनेल पलिटिक्सजों जों माबोरैहाय मोजां रिलेसन लाखिनानै गुड रिलेसन लाखिनानै जोङो नेशनेल प्रग्रामफोरखौ जोंनि जायगायाव माने इमप्लिमेन्ट खालामनो बे खोथाखौ जोङो साननांगोन ओंखायनो दिनै UPPLआ दा BJPजों दं आं सानो बेयो मोनसे राइट डिसिसन सिन्था बेखौ लानानै जोंनि रायजो राजाया गिनांगौ गैया जे UPPLआ गमामायैनो UPPL हिसाबै BTCआव मावखागोन आसाम गभर्नमेन्टआवबो थानानै UPPLआ माखासे गोबां आसामनि जिथु प्रजेक्टफोर स्किमफोर लानाय बेखौ मोनलांगोन इमप्लिमेन्ट खालामनो हागोन खिन्थु बिनि अनगाबो जिहेतु BJPजों दंफायो
अब्ला नेशनेल लेभेलनि माखासे बिखान्थिजोंसो जोंनि जेंनाखौ समाधान खालामनो हानाय माखासे आसनिफोरखौ स्किमफोरखौ प्रजेक्टफोरखौ इउपिपिएलआ बिजेपिनि टप लिडारफोरजों आरो जोंनि प्राइम मिनिस्टार हम मिनिस्टार बिथांमोनजों रायलायनानै बे खामानिखौ मावनो हागोन अब्ला आं सानो बे दिनै बियो राइट डिसिजन बेवहाय जायफ्रा गिदों जे मोनसे ओनसोलारि राजखान्थि हान्जाफ्रा जोबस्राङा बरन्स बेजों फोथायथि लाखिनो हागोन आरो जुदि बेफोर खामानिखौ गुरुत्व होआ होमब्ला गुबुन गुबुन आन्चलिक राजनैतिक हान्जाया जेरैबायदि रायजोजों नागारजादों नेवसिजादों बर'आवबो बिपिएफआ दिनै नेवसिजादों इउपिपिएलआबो गाबोन नेवसिजागोन खारन बर'आनो गाबोन दाय हमगोन जे इउपिपिएलआ राजखान्थि हान्जा जानानै खालि बे बिटिसिनिखौल' रानलायनानै दावराव जालायबाय थायोब्ला मा जानो जे जोंनो दिनै उमुक नांगौ थुमुक नांगौ जेफोर माने नेशनेल इम्परटेन्स इस्युफोर दं बे इस्युफ्रा दिनै मावाखिसै बेखौ मावनो हायाखिसै होननानै बे एखे जोंनि बुद्धिजिबिफ्रानो मा होनदोंमोन बुद्धिजिबिखौ बर'आव मेलेमजिबि बिथांमोनानो आखौ इउपिपिएलखौ रायगोन सोंखारिगोन ओंखायनो इउपिपिएलआ राजनैतिक नोजोराव आंनि नोजोराव दिनैनि जिथु डिसिसन बियो राइट डिसिसन जे नोङो मोनसे रिजनेल पलिटिक्स खालामोब्लाबो ओनसोलारि राजखान्थि खालामोब्लाबो जिहेतु जोंनि हादोरनि सिस्टेमानो बेनो राष्ट्रीय आरो आन्चलिकताबादि ओंखायनो राष्ट्रीयताबादि सिन्ताधाराजोंबो जोङो सोमोन्दोखौ लाखिनानै खामानि मावलांनांगोन होमब्लासो राजखान्थियाव जोङो सुबुं समाजनि मुलाम्फा जानाय खामानिखौ मावनो हागोन सारनि बुंनाय बायदिबा जोङो बे सारनि मोनसे अपिनियन सारनि बायदिबा बिदिखौ नेशनेल लेभेलनि पलिटिकेल पार्टिफोरजों सोमोन्दो लाखिनानै खामानिखौ मावनांगौ बेखौ बे सारनि अपिनियन बेखिनियाव जोङो नेशनेल लेभेल बा इन्टारनेशनेल लेभेल बा जायखिजाया आन्चलिक लेभेलनि पलिटिकेल पार्टिनि फारसे डिसकासनखौ बेखिनियावनो जों दोनथ'नो सानदों खिन्थु दिनैनि समाव बर' हारि हिसाबै बर'फ्रा माबायदि राजखान्थिखौ दैदेनबा मोजां जागोन सारा माबायदि जाजानो लुबैयो बर'नि राजखान्थिखौ आं सानो बर'नि राजखान्थि होननायथ' जेबो थाया राजखान्थिया राजखान्थियानो बियो सोनारो राजखान्थिगिरिनि सायाव ओंखायनो आंनि माने जिथु सानस्रि बेजों आं जेखौ मोनदाङो बे जाहैबाय बर'आव जेसेबां राजखान्थिगिरि दं बे राजखान्थिगिरिफ्रा जोङो मोनसे जेब्लायबो गोसोआव थि थांखि लानांगौ जे बबेबायदि माखासे माने राहा लामाखौ लायोब्ला राजखान्थियाव गाव गसंथानो हागोन आरो जोङो जाय जाहोननि थाखाय जाय खारननि थाखाय जोङो राजखान्थि खालामदों बेखौ जों जाहाथे मावफुंनो हायो गतिके बर' राजखान्थियाव जुदि दिनैहाय इउपिपिएल दादोंब्ला इउपिपिएलनि दैदेनगिरि आरो इउपिपिएलनि राजखान्थिगिरिफ्रा जेब्लायबो सिन्था खालामनांगोन जे जों राजखान्थि खालामबाय जेला बे राजखान्थिनि दारै जोङो बर' रायजो राजानि थाखाय बा बिटिसि ओनसोलनि थाखाय बा बिटिसिनि बाहेरायाव थानाय बर' ओनसोलफोरनि ट्राइबेल ओनसोलफोरनि थाखाय जों माबोरै मोजां खामानि मावनो हायो गतिके बे बेलायाव दिनै राइट आं होनबाय थादों इउपिपिएलआ राइट लामायाव दं दिनै बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलाव इउपिपिएल आरो बिजेपिनि सरकार सोलिगासिनो दङ गतिके बिजेपिआ जिहेतु स्टेटआव आरो सेन्ट्रेलाव दं स्टेट आरो सेन्ट्रेलजों सोमोन्दो थानाय जायखिजाया खामानिखौनो इउपिपिएलआ दा गोरलैयै रायलायनानै सरकारजों मावनानै लानो हासिगोन दिनै आसामाव इउपिपिएलजों दा बिजेपिजों जाबाय जायखौ बिपिएफआ नांलायनानै ओंखारलांबाय नाथाय इउपिपिएलआ दा बिजेपिजों गोरोबबाय दा बिजेपिजों गोरोबनाय लोगो लोगो बिनि दारै इउपिपिएलआ आसाम गभर्नमेन्टनि दारै बड'लेण्डआनो जा बर' कसारि अट'नमास काउन्सिलानो जा बे मोननैबो जायगायाव जाहाथे बर' ओनसोलफ्राव आसामनि जिफोर माखासे बिखान्थिनि गेजेरजों लानाय मोजां माखासे हाबाफारिफोर आरो माखासे स्किमफोर बे स्किम आरो हाबाफारिफोर अनसुंथाइफोरखौ जों बोरैहाय मावहोनो हायो बेखौ इउपिपिएलआ मोजाङै जुदि सोमोन्दो लाखिनानै खामानि मावलाङोब्ला बेयो बर' रायजो राजानि थाखाय खुब मोजां खामानि जागोन गतिके ओंखायनो बियो सोनारगोन राजखान्थि खालामग्रानि सायाव हानजाया जेबो जाया हानजायाव थानाय मानसिनि सायावसो गासिबो बाथ्राया सोनार दिनै आं बिजेपिआव दं गतिके आं बिजेपिआव थानानै आं हारसिं जानो हागौ बिजेपिआव एमएलएआ बर'आव जेन'बा खिन्थु आं जिहेतु बिजेपिआव दं बिजेपिनि जायखि जाया पलिसिनि बेलायाव माबाफोर जुदि मोजां माने हाबाफारिफोर दङब्ला बे हाबाफारिखौ आङो बर'फोर थानाय मैखोम ओनसोलाव आं बेखौ एक्सट्रायै
चिफ मिनिस्टार बा गुबुन मन्थ्रिफोरखौ बुंनानै मावहोनो हागोन आरो बेखौ आं मावहोनायनि लामाखौ आं लायोब्लासो ना बे जागोन ओंखायनो बे आंनि सायाव सोनारगोन जे आं दिनै बिजेपिजों थानानै बिजेपिनि चिफ मिनिस्टारफोरजों आं लोगो बायदि थानानै आं बोरैहाय बे गभर्नमेन्टआ मावनो लानाय हाबाफारिखौ बर'फोरनि ओनसोलावबो बा बर'फ्राबो मुलाम्फा जानाय हिसाबै बोरै बर'फोरनि थाखायबो मावहोनो हायो बर' ओनसोलावबो मावहोनो हायो बेखौ आं रल लानांगोन गतिके आं रल लायोबा आं जुदिअ इउपिपिएल बिपिएफ बा गुबुन बर' राजखान्थि खामाखैब्लाबो बर'नि नामै खामाखैब्लाबो अब्ला आं हारसिङाबो गोबां खामानि मावनो हागोन आरो जेरै बर' कसारि अट'नमास काउन्सिलखौ माने आसामाव मन्थ्रि थाजोबनानैब्लाबो जोंनि बिपिएफ हान्जाया बेखौ मावाखैमोन अब्ला बे राजखान्थि हान्जा थानाय थायैजों बर' हारिया मा जानो अदेबानि आङो बिपिएफआव जिहेतु बेखौ हेंथा खालामनायनि सिद्धान्त लाबाय बेवहाय थायोब्ला मावनो हानाय नङा होननानै आङो बिनिफ्राय फैनानै बिजेपिआव थाफैबाय आरो बिजेपिआव थाफैनानै आङो बिटिसिनि बाहेरानि बर' दैदेनगिरिफोरखौ लाफानानै बे बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलखौ खुनुरुखुमैबाबो दा दाफुंनो हाबाय सिएम जाबाय इएम जाबाय गासिबो अब्ला नों राजखान्थियारि भाबै जुदि नायो जायखौ नों बर'नि राजखान्थि हान्जा होनदोंमोन नेताफोर होनदोंमोन बिसोर खिन्थु बेखौ जाहोनो हायाखिसै जेखौ नोङो बिजेपिआ राजखान्थि हान्जा नङा खिन्थु बिजेपिआव आं बिश्वजित दैमारि हिसाबैनो बे बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलखौ दानायनि बेलायाव आङो बर' माखासे दैदेनगिरिफोरखौ लाफानानै मदद खालामनो हाबाय खामानि मावहोनो हाबाय होमब्ला बे मायाव सोनारखो व्यक्ति आरो व्यक्तिनि सिन्ताधारा गतिके जोंनि साफ्रोमबो बर' राजखान्थिगिरिनि साननाय हनाया जुदि थिगब्ला आरो हारिनि थाखाय जुदि सिन्ता खालामनाय थायोब्ला जायखि राजखान्थियाव थायाथों मानो बेवहाय थानानै आं सानो गोबां बर' हारिनि थाखाय अबदान होनो हायो सारनिफ्राय जोङो बेखौनो मोनथिनो मोनबाय जोंनि हारिखौ जौगाहोनोबा बा जोंनि ओनसोलखौ जौगाहोनोबा बेयो जेबो जाति धर्मनि खोथा फैया राजखान्थिया बेयो सोनारो राजखान्थिगिरिनि सायाव बेखौ सारा जोंनो फोरमायबाय बे समाव जोङो फोजोबनाय फारसे फैनो सानबाय दिनै सारा पानेरि बियाबनिफ्राय बिजाथि महरै सिखारदों जुदि सारा देरहानानै थाङोब्ला सारा जिहेतु सासे गोख्रों राजखान्थिगिरि हिसाबै जोङो सारखौ आसाम मन्त्रि सभायाव सारखौ सासे मन्त्रि महरै मोननो लुबैयो बे बेलायाव सारा मा फोरमायो ना बेवहायथ' आंखौ आंनि बिजेपि हान्जाया आसामावनो थानानै गभर्नमेन्टआव थानानै खामानि मावनांगौ होननानैनो आंखौ एमएलए गेलेनो बेवहाय थिसनदों आरोखि पानेरियाव गतिके बिजेपिनि दैदेननाय सरकार जायोब्ला डेफिनेटलि गभर्नमेन्टआव थानानै आङो खामानि मावगोन आरो मोनसे खोथा जे गभर्नमेन्टआव थानानै गाव खामानि मावब्ला आङो बिटिसिनि बाहेरा ओनसोलाव बांसिनै खामानि मावनायनि खाबुखौ मोनगोन मानो बिटिसिआनो गासिबो डिपार्टमेन्टनि खामानिफोरखौ मावखायो गतिके बे बेलायाव जुदि बिजेपिनि सरकारा फैयो दाथ' इभिएमआव दं आं बुंनाया खिन्थु जोंनि नुनायाव बिजेपिनिनो सरकार फैगोन आरो जुदि सरकार फैयोब्ला आं सानो थारैनो बिजेपिनि दैदेनगिरिफ्रा आंखौ माने आसामाव खामानि मावनायनि मोनसे मोजां बिबान होगोन आरो बे बिबानखौ मोनोब्ला आङो आसामनि आरो आसामनि नोगोरारिफोरनि थाखाय मोजां खामानि मावनो हागोन आरो बिसेसकरि बर'नि बेलायावबो आं सानो अब्ला गोबां आं आरोबाव माने मदद खालामनो हागोन बर'नि खामानिफ्रावबो बे समाव जोङो मानव गेदेर बिश्वजित दैमारि सारनिफ्राय गोबां खोथा मोनथिनो मोनबाय दिनै जोङो जा सावरायदों बेयो राजखान्थिखौ लानानै सावरायदों जिहेतु थांनाय 2 मार्च 1 एप्रिल आरो 2 एप्रिलाव जालांनाय बिसायख'थिनि फिथाइखौ फैगौ 2 मेआवसो होगोन बे फिथाइखौ मोननायनि उनावसो जोङो मोनथिगोन आसामाव बबे मोनसे राजखान्थि दोलोआ सरकारखौ दागोन जोंबो लुबैयो आसामाव मोनसे मोजां सरकार जाथों जाय सरकारा आसामनि मोनफ्रोमबो हारि माहारि आरो ओनसोलनि जौगानायनि खामानि मावो जों बे मोनसे बेखौ जोङो लुबैयो जोबनायाव सारा गावनि बेसेन गोसा समखौ दोनथ'नानैब्लाबो जोंजों दसे सावरायनायनि थाखाय सारनिसिम रोजा रोजा साबायखर जासिबाय आरो पानेरि बियाबनिफ्राय सारा देरहासार जानो हाथों जों बेखौनो इसोरनाव आर'ज गाबो जोबनायाव गासैनिसिमबो साबायखर जासिनानै दिनैनि हाबाफारिखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय गोजोन्थों खुलुमबाय